ग्लोबल मेपाव नायोब्ला नुनो मोनो about 75% of Russian population lives in Europe, but on the other hand about 75% of Russian territory located in Asia. होमब्ला फार इस्टआव नायहरदो चाइनायाथ' रासियाजों लोगो लाखागोन माखासे लाइनआ जुदि लाबोबाय थायोब्ला फुरा बियो विश्व जुद्ध जाहैगोन वर्ल्ड वार जाहैगोन। हेलो एवरीवन once again वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। दिनै वर्ल्डआव जुद्धआ थाथ'नायनि अनगायै बारानिफ्राय बारासिन जालांगासिनो दङ रासिया भार्सेस इउक्रेन। दा बेवहाय आङो जुद्धनि बागै इसेबां फोरमायनो सानाखै जे दिनै बुहुमनि खावसे बाहागोनि हादरफ्रानो लोगो लानानैबाबो रासियानि एगेन्स्टआव मानो गसंथानो हायाखै बेनि बागै फंनैसो आङो बुंनो दिनै आखायाव लादों। दिनैनि बे जुद्धनि समावहाय सारा इउरप आरो बुहुमनि माखासे हादरफ्रा इउक्रेनजों दङ, लोगोसे गोमबायैनो आमेरिकायाबो इउक्रेनजों दंफायो सुपार पावार हिसाबै। आरो रासियाजों दङ जाहैबाय चाइना। दा ग्लोबल मेपाव नायोब्ला नुनो मोनो about 75% of Russian population lives in Europe, but on the other hand about 75% of Russian territory located in Asia. होमब्ला फार इस्टआव नायहरदो चाइनायाथ' रासियाजों लोगो लाखागोन आरो कमिउनिस्ट जाहैबाय। आमेरिका केपिटेलिस्ट बहुत पावारफुल अस्त्र शस्त्र आमेरिकायाबो। चाइनाखौथ' मा बुंनो, बे सुजुगावनो माखासे खाबु लानायखौसो नुनो मोनदों। बेखौ दोनथ'दो, दिनै बेखौ सावरायथ'ला। स' गाइसमोन, खोथाया जाहैबाय वर्ल्डनि खावसे हादरफ्रानो इउक्रेनजों लोगो नांनानैब्लाबो रासियानि एगेन्स्टआव मानो थानो बायो, बिनि माखासे जाहोनफोर दङ। बेफोरखौ आङो थरलि नङाबाबो एफा एनैखौ जा हायो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो गोसो जादों। जे नाम्बार वानाव जाहैबाय रासियाया गोथां थाव अइल दिरुननायावहाय बुहुमनि मादाव थामथि, आरो बे रासियानिफ्राय 8 to 10% अइलआनो बुहुमाव एक्सपर्ट जायो। थार्ड लार्जेस्ट प्रडिउसार इन द वर्ल्ड होनजायो रासियाखौ गोथां थावनि खेथ्रआव। दा इउक्रेनजों रासियाजों जुदि जुद्धआ गोगोमैनो गोगोम जालांबाय थालाङोब्ला दिनै बुहुमाव गोथां थावनि दिरुननाय आरो साप्लाइया बन्द जागोन। अब्ला सारा वर्ल्डआवनो थावनि फारसे दाम बारायगोन आरो बे दामाव बुहुमानो भुगिनांनो हागौ होननानै माखासे साननो हनो गोरों दैदेनगिरिफ्रा आरो हादरफ्रा सिन्था खालामनानै रासियानि एगेन्स्टआव ओंखाराखै। गाइसमोन, गोथां थावनि खेथ्रआव रासियाया थार्डआव, नाम्बार वानाव इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका, नाम्बार टुआवहाय सौदि आरब। नेक्स्टआव दङ जाहैबाय रासियाया नेचारेल गेसखौ दिरुननायावहाय बुहुमनि मादाव नैथि, सेकेन्ड लार्जेस्ट प्रडिउसार इन द वर्ल्ड होननानै बुंजायो। नाम्बार वानाव जाहैबाय इउनाइटेड स्टेट्स, नाम्बार टुआव रासिया, नाम्बार थ्रिआव इरान। दा सारा इउरपआव नेचारेल गेसनि खेथ्रआवहाय
रासियानि सायावनो सोनारनो गोनां जायो। बेनिखायनो बै खोथाखौ साननानै दिनै इउरपनि माखासे हादरफ्रा रासियानि सायाव गाज्रि मोननाय फैदोंब्लाबो एगेन्स्टआव ओंखारनो हायाखै। बेबो मोनसे बिराद गिदिर जाहोन। आरो नेक्स्टआव दङ जाहैबाय, आङो फारि फारि नङाबाबो खोन्थालांसै गाइसमोन। वेट गिहु दिरुननायाव रासियाया वर्ल्डनि थार्ड लार्जेस्ट प्रडिउसार इन द वर्ल्ड होनजायो। नाम्बार 1आव चाइना, नाम्बार 2आव जोंनि इण्डिया दं, नाम्बार 3आव रासिया। आरो बेवहाय वर्ल्डनि गेजेराव उक्रेना जाहैबाय गिहु दिरुननायाव नाम्बार 9आव दं। दिनै वर्ल्डनि 28% अफ ग्लबेल वाइड एक्सपर्टआनो रासियाजों आरो उक्रेनजों ज' जानानै 28%नि गिहुआनो बुहुमनि मादाव एक्सपर्ट जायो। बेनिनो बांसिन बाहागोआ आफ्रिकायाव साप्लाइ जायो। साननांगौ बाथ्राया नैबे जे बे मोननैनि गेजेराव जुद्धआ जुदि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोलिलांबाय थायोब्ला बे साप्लाइआ आफ्रिकानिसिम बन्द जागोन। अब्ला आफ्रिकायावहाय माखासे स्कारसिटि नुजानो हागौ होननानै बुहुमनि हादरफ्रा सानलायनानै बे दावहाखौ सावरायलायनायनि गेजेरजों सल्भ खालामनो नाजादों। नाथाय दिनैसिम जाफुंसारनाय नुनो मोनाखै। गाइसमोन नेलायनोसै दिनै बुहुमा बबे दिगजों खारलाङो। हाथियारनि खोथायावथ' गाइसमोन रायज्लायजाला। बबेबा रासियानि वेपन्सखौहाय आमेरिकायानो काट खालामबावनो हाया। अब्ला नायदो, निउक्लियार वेपन्सफोरनि गेजेराव जार बम्बा, बियो जाहैबाय जेब्ला जापाननि हिर'शिमा आरो नागासाकियाव आमेरिकाया निउक्लियार बम्ब गारदोंमोन, बेनिबो 3039 पाउन्ड देरसिन। अब्ला नायदो बेफोर निउक्लियारा उक्रेनाव गोलैनांगौबा मा जागोन। आरो रासियायाव दंबावो जाहैबाय वर्ल्ड मस्ट बिगेस्ट निउक्लियार साबमेरिन बेलगरड। बे बेलगरडआ जायखिजाया हादरनि, दिनै जुद्ध जादों नालाय उक्रेनखौनो बुंगोन आं, उक्रेननि गिदिर सिटिफोरखौहाय थाबैनो डेस्ट्रय खालामनो हाथाव हाथियार रासियायाव दं होननानै मोनथिनो मोनदों। अब्ला नायदो गाइसमोन रासियाया बेसेबां हाथियारनि फारसेबो एडभान्स। बेनि अनगायैबो वर्ल्ड स्ट्रंगेस्ट टेंक T-14 आर्माता टेंक, जाय रिमट कन्ट्रलनि गेजेरजों सोलियो, बेफोर टेंकफोरा गिलु बालु फोजोबस्रांनाय लाबोनो हागोन होननानै जोङो मोनथिनो मोनदों। आरो बे टेंकखौ रासिया दङ होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। दावहानि समाव बे हाथियारखौ रिमट कन्ट्रलनि गेजेरजों बाहायनाय जायो होननानै मोनथिदों। बेनि अनगायैबो जों मिथियै गोबां सिङाव गिदिर फिसा जाहोनफोरबो थाबावनो हागौ। आरो जों मिथियै गोबां गिदिर फिसा हाथियारफोरबो थाबावनो हागौ। जाखिनि हायो आं आंनि भिउसखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय। स' बेफोर माखासे खोथाखौ अबजार्भ खालामनानैनो दिनै बुहुमनि खावसेफ्राम हादरफ्रानो रासियानि एगेन्स्टआव गसंनो गिनाय मोनदों। उक्रेनखौ सिंजों मदद होदोंब्लाबो अपेनलि माखासे मददखौ होनो हायाखै। बेयाव आमेरिकायाबो माखासे दिनैनि समाव बिथांमोनाबो साना हौवा आगान सुरनो आख' फाख' मोनदों। बेफोरबादि दिनै केपिटेलिस्ट, कमिउनिस्ट, डेम'क्रेसि गावबागाव लोगो लालायनानै फार इस्ट, मिडल इस्ट, इउरप माखासे लाइनआ जुदि लाबोबाय थायोब्ला फुरा बियो बिश्व जुद्ध जाहैगोन, वर्ल्ड वार जाहैगोन। दा बेखायनो इसोरनि सायाव बयबो आर'ज गाब, जाहाथे बेबादि गिख्रंथाव जुद्धआ जोंनि गेजेराव जाबावा। स' गाइसमोन, भिडिअ'आ एसेखिनियानोमोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।